So guys, daso sikat dengan gue. Anda menemukan dan ini kasih script lergas tuh menang ang ini. Si ang dekai tola scriptku. Biar script lergas tuh menang Infai igarota dabai engkamku nu menjiaki ang dasimbu. Jangan na isi let jaga sini engkam sana kurang. Hah? Naya, nung disturb kalam nu baik thaya ke samperambu. Fai. आं भिडिअ बानायस्लाब मोना दिनै निउस चेनेलाव भिडिअ फैगोन नङाबा फैयाबो जानो हानाय गाबोन फैनानै माने दिनै स्क्रिप्ट बानायदों ओमफ्राय मेनटेन खालामनो हागोन नाया ब्लगबो आपलड खालामनांगौ दिनैनि गेजेराव ओमफ्राय बेजायबो नायदोंसै र' दा जों मा मा मावलाङो आं नोंथांमोननो देखायनो दा ओंखाम जाहैग्रोनि आं फै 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 ए मा लिरलै मा लिरो नों फै बेनिफ्राय मैयानिफ्राय कमेन्ट फैगासिनो दंमोन आंनाव माने नोंसोरनि कार्बि आंलंआव मा जामारदों होननानै सोंहरगासिनो सोरबा सोरबा आंलाय सानदों मा जादों जोंनि कार्बि आंलंआव माथो जेबो जायाखै दा आं सानदों जों बेजाय पुजा दं मा दं बेयाव मेला फैदों नालाय जोंनि खाथियाव बेयाव बेनि थाखाय माबा मोनसे सोंहरदों नामा सानदों आं सोरखौबा ओमफ्राय दहायसो मिन्थिबाय आं मेन जाहोनखौ दिनैसो मिन्थिदों मैयानिफ्राय कमेन्ट फैगासिनो दंमोन दिनैसो मिन्थिदों बर'जों कार्बिजों माबा मोनसे हानि दावराव जादों होननानै दा जोंथ' बेयाव जेबो बुंनो थाङा आरो जों जेबो मिन्थियानोबा निउस चेनेलफोराबो मोजाङै एक्सप्लेन खालामनो हायाखै मानि थाखाय मा जामारदों माने सोरबा जुदि हा सेख'लायनो नागिरदोंबाबो जोंनि बर'आ कार्बिनि हायाव दंहैयो ना कार्बियासो जोंनि बर'नि हा थाखानायखौ कार्बिया सेनो फैदों बिदि माने एक्सप्लेनबो मोजां खालामनो हायाखै निउस चेनेलफोराबो जास्ट भिडिअ खालामो हेगारना होयो नों मा मिन्थिनो नों भिडिअ खालामनानै हेगारना होबाथाय नों जुदि एक्सप्लेनखौ खालामनानै होआखैबा बिदि आरो ओमफ्राय दाथ' जोंनि बेयाव जेबो गरमथ' मा गरम माने जेबो मिन्थियानोबा जों मा बुंबावनो आरो आं बे दिनैसो नुदों आं निउसखौ दासो नुदों एसे आगोलावसो नुदों मैयानिफ्राय कमेन्ट फैगासिनो दंमोन आंलाय आरो मा जादों सानदों मा जागासिनो दं होननानै बुंदों आरो माबायाव कमेन्टआव नोंसोरनि कार्बि आंलंआव मा जागासिनो स' गाइस दा ना हमगासिनो सोर मानि थाखाय मा जायगानि ना लाबोदो कमल काट ना माब्रैबो कमल काट गोजा दा बेजों गोथावनो मोनजालायसिगोन होनबा दिनै फुङावनो दिनै मोनजायोना जोंहा मोननै डेटआव मोनजाया बिस्थिबार आरो मंगलबार बिस्थिबार बे साननैयाव मोनजाया जोंहा ओमफ्राय बाखि दिन जानो हायो आरो ना ओरैनो नों जायैनो जाया थै जाम्बियावल' बे जाय बिलाहि बेयो आरो बेदर नामा दाबो जाया नामा हा दाबो जाया ओमफ्राय मायो ओंखाम जाहैदोंसै थ' ओंखाम खुरदो होननाया नों आंखौ थगायदो नामा अमायाबो मोनजायाखै नामा आदार आरो नांबावगौ नामा अमाया बोथिनै मोनजायोबा आं होनबा दासिमबो बोथिसेखौनो मोनजायाखै आंबो मोनजायाखै थौदो ओंखाम जादोंसै एकदम जाथारला दा सानैजोङो माबा खालामनांगौ कालार फोननांगौ दिनै इन्दिका ना खानाया जाथि जाजोब्बाय नाबो खानायानो जाथि आंनाबो जाथि जाजोब्बाय दिनै कालार फोननानै गोसोम बानायदोंसै आरो खानायखौ नंमारगौ आंनिया बोरैबाबा मोनमारबाय आंनि खानायफोरा बैसो जाया नङा जों जाबाय बैसो ना 2022 सोआव जों एसे उन्दैमोन ओमफ्राय दा 2025आव बिराद बैसो जाबाय आरो 3 बोसोर आगोलाव बिराद उन्दैमोन आरो जोङो बोरैबा नायनो थांबाथाय ना खिन्थु बैसो जादों होननानै एसेबांखिनि बैसो गेदेर जायाखै आरो जों माने एसे मिडियामाव दं होमबाबो माने सोरबा जोंखौ आदा लिङोना होनबाथाय आं एसे सन्देह जायो आरो ना आंखौ सोरबा आदा लिंमारो ओमफ्राय आदा होननो नागिरो आंनिफ्राय देरसिनानो माने बोरैबाबा आंखौ गेदेरबो नुयो नामाथाय जोंहानि आदानिफ्रायबो बे रिमजिमनि एलाय हाथरा रिमजिमनि बाबानिफ्रायबो आंखौ देरसिन नुयो बोरैबाबा सोरनि दाउ सोरनि दाउ दाउआ सोरनि हा नोंनि सोर बुथारदो इखौ हा मानसिफोरा बुथारदो थां जाहैदो सावना जाहै थां जागोन ना जाया नों जागोन स' गाइस नै बेयो इन्दिकामोन माने दिनै हरसे सोमना दोनदों बेखौ खुरैयाव आरो दा जों बेखौ फोनगोन जों स' गाइस दा जोङो माबाखौ फोनदोंसै कालारखौ फोनदोंसै माने लकेसनखौ जोङो बे दुब्लि खाथियाव लाबाय आरो सानैजों दा सोर नोंनिखौ फार्स्ट फोनग्रोनि ना हा स' गाइस दा नै बेखौ आं बेनिखौ फोनना होग्रोदोंसै जेखि जाया नांजोबबानो जाबाय ना नोंनिया जाथि जाजोब्बाय खानाया खानाया गदों माथो खानायालाय गखागोन आरो बिलाय
मा सिस्टेम फिन लुबैनाय खलायना ओइ गोजौआव फिन गोजौआव नै आंनि आखाया साफा गोसोम नांजोबबाय बेजायबो नांबाय आरो नै बे मबाइल हमबाय थानायावबो गोसोम नांजोबबाय दे नोंना बारा मोनखायाखै एबार आंनासो आंनिखौ फोनदोनसै आंना साफा मोनजोबबायना उपाय गैया साफाथ' नङा होमबाबो दोंसे नै बिदिनो माने नुनाया नुवा खिन्थु बिजिरना नायबाथाय नुयो आरो खमायो 7-8 बोसोरसो जाबाय नामा आं जेबो कालार फोनाखै खानायाव आंनाबो एसे जारें एसेबांखिनि गोसोम नङाना मा बानायनो हानि सिंगार नामा हानि सिंगार बानायनो र' दाउला खुंगुर So guys, दा रेडी जाबाय आङो दा पूजा थांनि आं नोंथांमोननो बुंनानै आखिमोना दा गणेश पूजा सोलिगासिनो बगादलायाव ओमफ्राय दा मेला जादोंनो आंबो नुहैयाखै ओमफ्राय दिनै डे 2 ओमफ्राय आं दिनै थांदोंसै माखौ लागोन माखौ लाया बेनि फालिखौनो लादोंमोन आङो ब्लेक कालारनि आरनाय बायदि एकदम आरनायानोखा बेनि फालियाबो बेखौलाय आरो वाइटसोर फालि होनोना फालिसो फालिसोनो आं आरनाय साननानै आं मेरायना लाबायमोन दा थांबाय थादोंसै आं बेनिफ्राय नोंथांमोननो आङो मेलाखौ देखायनि फिसा मानसि बायनोसै खोमा ना ट्रेननि मानि नै मानसियानो गैया जाना दं दिनै सेकेन्ड ना गाबोनसो मानसि जागोन बायदि बेयाव दिनै रावबो मानसि गैया जोबोर खम मानसियानो मेला बेरायनो फैनाया नै रावबो मानसियानो गैया ओरैबायदि जाना दं दा जोबोर खम आरो दिनै स्टार्ट जादोंसो नामा गाबोननिफ्रायसो मानसि जागोन बायदि ओमफ्राय खोनानो मोनदों प्रेक्टिकेल फैगोन होनना बुंदों प्रेक्टिकेलमोन ना प्रेक्टिकेल बसुमतारी फैनो 4 तारिखआव मानसियाथ' जाया नङा गाबोन जागोन खिन्थु दिनै जानाय नङा आरोना दिनै सेकेन्ड डे नालाय बेनिखायनो मानसि बारा गैथ'वा खिन्थु गाबोन जोबोर मानसि जागोन बायदि मोनदों ओमफ्राय आरो 4 तारिखआव आरो बांसिन मानसि जागोन आंनि साननायाव आरोना दिनै आरो दा समाबो 8टासोल' जादोंना बेनिखायनो बारा मानसि गैया अबयसे दिनै बारा मानसि जाखानाय नङा माने दिनै सेकेन्ड खायनो बारा फैनाय नङा सानब्रै नालाय सानब्रैनि फार्स्ट साननै आरो बारा जाखानाय नङा सानथाम आरो सानब्रै बे मोननैया मानसि जागोन आरो ओइ सोरनि दखान इयो हा माबायदि सिनायना थानो नोंलाय हा ओमफ्राय नों थाबाय आरोना आगोमायाबो दं नामा मा जादों